नैबे जाहैबाय जोंनि सराइबिल ब्लक UPPL नि मावख'। दा बे थांनाय हरल' नङा, आगोलबो इलेक्सन सोलिबोबाय थानायाव जोंनि मोननै स्टेरिं गसाइगाव टाउननि गेजेराव मोनसेया जाबाय तिनालि स्टेशननि खाथि, बाहाय सावबाय बिथांमोना। बेनिफ्राय जाहैबाय नैबे जोंनि नर्थ इस्ट गेटवे इन्टारस्टेट बास टार्मिनास, माने बेखौ बङाइगाव बास स्टेन्ड होनना बुङो, बाहायबो खालामबाय। दा मा गोसोखांबावखो बिथांमोनहा, हयथ' नैबे इलेक्सन जोबखानायनिसो बेजों ना भट बारायगोन ना सोरबा गिगोन ना मागोन, बे माने आतंकित खालामनाय, माने पाब्लिकखौ, रायजोखौ। बेबादिखौ दिनैल' नङा, थांनाय 17 बोसोरनि सरकारावबो आरो 22 बोसोरावबो नै जाबावबायसो बिथांमोना नुदों जे बिथांमोनाव ओरैबायदिसो जों भट खालामदों, बिथांमोनाव जे सावनो जथेस्थ' थावानो गैबावला बायनो हानाय बादि। हयथ' बिथांमोननो 2-3 हाजार हरदोंमोन, लोङै लोङै बारा लोंफ्लांबाय, पकेटाव हयथ' 100-200ल' बासिहैबाय, पेट्रलखौ माने आधा लिटारल' जाबाय। माने बेबायदि क्राइम खालामनायावबो करापसन खालामनाय बेबायदि सर'। दा बेखौ आगोलबो खालामदों। जोंनि सुबुं सम्पदमोनखौ बिथांमोना बे 80 थाखा 100 थाखानि गुलिजों, जायनाखि हारिनि थाखाय खौथि खौथि भेलु गोनां सुबुं सम्पद नस्थ' खालामबोबाय। ओमफ्राय आथिङाबो फेन्दायाबो जबाय। जाहाथे बिसिनि न'खरफोरा जौ जुवाजों सिलिंखार जालाङा। बुजिनो मोनदों खोथाखौ आरो बुजिनो थांदोलै नोंसोर ओंखारला। 27 जानुवारि 12 नं फुंखा मालिगाव मा जाथाय जायामोन? सारमोनहा मोजाङै मिथिखागौ जानांगौ। गावसोमबाय था। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो, नोंथांमोननि थाखाय आं माखासे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। रायजो राजा नोंथांमोन, गिबिसिनथार खौराङाव दङ जाहैबाय लीना बसुमतारी। लीना बसुमतारीनि सायावहाय जोङो माखासे ससियेल मिडियायावहाय गोबांथार गाज्रि भिडिअ एडिट खालामनानै गाज्रि कमेन्ट होनाय जोङो नुनो मोनदों। दा बिनि सायावनो आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। लीना बसुमतारीया हाबा जाबाय, नाथाय बाथ्राया जाहैबाय जुलि जायाखै। लीना बसुमतारीया जुलि जायाखै बेखौ आं मिथिगौ। दा लीना बसुमतारीया जुलि जानाया जाहैबाय बियो शुटिंनिसो जुलि। दा बेखौ लानानैनो गोबां मानसिफ्रा ससियेल मिडियायावहाय बायदि रोखोमनि एडिट खालामनानैहाय नेरसोनखौबो बदनाम खालामनो नागिरदों। दा बिथां नेरसोनखौहाय लीना बसुमतारीजोंहाय रिजायनानैहाय गोबांथार बायदिसिना बदनाम खालामनायनि भिडिअ बानायनायबो जोङो नुनो मोनदों रायजोफोर। नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो? सैथोखौ बिजिरा गारा, नंगौ बाथ्राखौ नागिरा गारा, ओरैनो भिउस्ल' हास्थायनानैहाय भिडिअ बानायनाय बेफोरो मोजां नङा। आङो नैबे भिडिअखौ नायनानै, बेयावहाय आं सावगारि दिन्थिदों, बे सावगारिनि भिडिअखौ नायनानै आङो मिथिदों जे लीना बसुमतारीया जुलि जायाखै। दा बिथां लीना बसुमतारीया जुलि जायामोना, ओरैनो जुलि जाबाय होननानैहाय जानला मोनला ससियेल मिडियायाव बदनाम खालामनाय जोङो नुनो मोनदों। बेल' नङा रायजो राजा नोंथांमोन, नैबे सावगारिखौबो नोंथांमोना नायनो हागोन। बेयावहाय बर'निनो मुंदांखा फैला जे बरगयारिनिनो फेसबुक पेज। दा बेयावहाय अलरेडि गोजौआव कमेन्ट होखादों, बेयो शुटिंनिसो जुलि। अब्ला माब्रै रायजो राजाफ्रा, माखासे मानसिफ्रा बेबायदि नंथारि बाथारि बदनाम खालामनो कमेन्ट होखो, आरो माब्रै बेबायदि एडिट खालामनानै भिडिअ बानायखो? आं बेखौसो आसरित मोनदों। बेखायनो आंबो भिडिअखौ लाबोनाय जादों। आं सानदों बेबायदि खालामनो नाङा। नैथि खौराङाव दङ जाहैबाय जांख्रिथायनि थैसाम 2। जांख्रिथायनि थैसाम 2खौहाय जोङो रिलिज जानायखौ मिथिबाय, आरो बियो रिलिज जानानै थांबाय। प्रिमियार श'आवबो मोजाङै नुनो मोनाखिसै, अखा बांखा अखा हानायनि खेथ्रआवहाय जांख्रिथायनि थैसाम 2खौहाय नायगिरिफ्रा मोजां नुवाखिसै। आरोबाव मैयानि समावहाय रायजो राजा नोंथांमोना सावगारियाव नाय मा जाथाय जादों। बेयावहाय नायनो थांग्रा, जांख्रिथायनि थैसाम नायनो थांग्रा मानसिफ्रा बेयावहाय मोजाङै नुवाखै होननानैहाय अजद थिखांदों। फोरमायनाय मथेब्ला
दिन्थिगिरिफ्रा बे जांख्रिथायनि थैसाम 2 खौहाय मोजाङै दिन्थियाखै, भइसबो खोनायाखै, पिक्सारबो क्लियार जायाखै, बेफोरबायदि जोङो गोबांथार अजद थिखांनाय नुनो मोनदों। नाथाय आं सानो बेफोरबायदि जानो नाङा। जांख्रिथायनि थैसाम 2आ बर' हारिनि मोनसे गोथां जारिमिन रायजो राजा नोंथांमोन। बेखौहाय बयबो नायनो हास्थायो आरो मोनथिनो लुबैयो जोंनि बर' हारिया माब्रै सौसिबोनाय आरो माब्रै जाबोनाय, बर'नि जारिमिना मा, बेफोरो गासैबो जांख्रिथायनि थैसामावहाय हाबनानै दङ आरो पार्ट 2 आवबो हाबनानै दङ। दा बेनिखायनो बेफोरखौ नायनो थाखाय बयबो हास्थायो। नाथाय जायफ्रा दिन्थिग्रा, जायफ्रा लानानै थांदों, जायफ्रा कमिटिनि मानसिफोर, नोंथांमोना साननो रोंनांगोन जे बेफोरबायदि खालामाब्ला मोजां। मोजाङै दिन्थिनानै हो, रायजो राजाफोरनि गोसोखौ खुसि खालाम। बिसोरनि खुसियानो नोंसोरनिबो खुसि। फैसाखौ ओरैनो गाराखै, फैसा होनानैसो नायनो थांदोंब्ला अब्ला मानो सिस्टेमखौहाय सिगांनिफ्रायनो क्लियार खालामाखै? मानो बेफोरबायदि बुख्रुब सुख्रुब जानायखो? आं बेखौसो सानदों रायजो राजा नोंथांमोन। आङो नुवाखै, जांख्रिथायनि थैसाम 2 खौ आं नुवाखै। आङो गामियावबो नङा, आङो नेनानै दङ बे पार्ट 2 खौ नायनो थाखाय। जांख्रिथायनि थैसामखौ आं नायबाय। दा बेखौ नायोब्ला पार्ट 2आ साबसिन जाबावगोन होननानैहाय आं सानदों। निउबो एमावसो नेनानै दङ आङो, माब्लानि समाव हगारो। नाथाय आं सानो गामियारि थागिबि नोंथांमोन, जायफ्रा बेफोरबायदि सावथुन दिन्थिनो थाखाय आखायाव लादों, रायजो राजाफोरखौ बेफोरबायदि गाज्रि थासारिखौहाय दा सोमजिहो। दिनैनि समावहाय ब्लेक एन्ड व्हाइट नङा, कालार टिभि दङ। बेसेबांबा गिदिर गिदिर कालार टिभि दङ। दा बेयावहाय साफा समायना रमायना गोजा गोथां गुमु रंजा बाजा दिन्थिनो हायो। बेबायदि पेन्डेल बुख्रुबनाय, स्टेज बुख्रुबनाय, बेबायदि बुख्रुब सुख्रुब खालामनाय, बेबायदिखौ माब्लाबाबो खालामनो नाङा। आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो, जायफ्रा सावथुन दिन्थिनो थाखाय दायथ' लायो, नोंथांमोना सिगांनो गाव गावनि मावनांगौ हाबाखौहाय क्लियार मावनानै लाग्रो, बेनि उनावसो पाब्लिसिटि खालामनानै हो। बेयो आंनि मोनसे रिक्वेस्ट रायजोफोर। बे समावहाय जोङो थामथि खौराङाव दङ जाहैबाय जुबिन गार्ग। जुबिन गार्गआ बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। बिथाङा 19 सेप्तेम्बर बेलासि समावहाय सिंगापुरावहाय जोबथा हांबोनाय जों बयबो नुदों। दा बिथांनि सायावहाय जोङो गोबांथार बेले बेजेखौ नुनो मोनदों। दा बिथांनि दायनिगिरिखौहाय बरननो थाखाय आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा साराबो नाजादों, रायजो राजायाबो डिमान्ड खालामदों। दा बिनिनो सायावहाय जोङो मैयानि समावहाय चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि अफिसियेल फेसबुक पेजावहाय मोनसे गोख्रों मेसेज जोङो टुइट खालामनाय नुनो मोनदों। नोंथांमोनाबो फरायनानै नाय, आसामिस आरो इंलिसावहाय। दा बेयावहाय फोरमायनाय जादों दे आसाम स्टेटआवहाय जेसेबांनाखि सेलिब्रिटिसफोर दङ, जेसेबांनाखि गिदिर गिदिर फांसन खालामग्रा, जेसेबांनाखि प्रग्राम खालामग्रा, बेफोरखौहाय बेयाव रायखानाय जादों जाहाथे श्री श्याम कानु महन्तनि जेबो मदद होआ। श्याम कानु महन्तखौहाय मदद दा खालाम होननानैहाय फोरमायनाय जादों। जुदि सोरबा श्री श्याम कानु महन्तखौहाय मदद खालामोब्ला गोख्रों राहा लानाय जागोन। लोगोसे भारत सरकारखौबो बेयावहाय रिक्वेस्ट खालामनाय जादों, श्री श्याम कानु महन्तनो जुदि माबाफोर फाइनेन्सियेलनि सापर्ट जायोब्ला अब्ला बे फाइनेन्सियेल सापर्टखौबो मदद खालामनो मोना होननानैहाय क्लियारलि रायखानाय जादों रायजोफोर। हयथ' जानोबो हागौ नोंथांमोना सावगारिखौ नाय, बे भिडिअखौ नायोब्ला जोङो हयथ' लानानै थांग्राफोरनिबो माखासे आखाइ दङ नामा होननानैहायबो साननो हायो रायजोफोर। दा बाथ्राया बेसेबां सैथो बेखौथ' बुंनो हाया। बेयावहाय जेकेटआ गेवनानैहाय गुनाय नुब्लाबो बिथांमोना बिनि सायावहाय दायथ' लायाखै, नायनानै थादों, भिडिअ बानायदों। दा बेफोरखौ नोजोर होनानैहाय हयथ' मानसियानो बुथारदों खोमा होननानैबो गोसोआवहाय साननाय फैदों साफ्रोमबो आसामिस रायजो राजाफ्रा।
दा बिनि खारनावनो दायनिगिरिखौहाय दिहुननो थाखाय नाजानाय जोङो नुनो मोनदों। नंगौ जुबिन गार्गआ बे खम बोसोर बैसोआवहाय एसेबां खम बैसोआवनो बिथाङा आसामिसफोरनि थाखाय गोबां खामानि मावनानै होलांबाय, आसामिसखौ नामजादा खालामनानै गालांबाय। बिथांनि मेथाइआ अराय सम गोजों जानानै थागोन। बिथाङा गासै 32,000निबो बारा मेथाइ खनदों होननानैहाय जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनदों आरो 40ता भाषाबो बिथाङा मेथाइ खनदों होननानैहाय जों खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनदों रायजोफोर। बाखि खबर नोंथांमोना नेनानै थादो इयुनावहाय मा रिपर्ट फैयो। दानिया ब्रैथि खौरां रायजोफोर, नैबे जाहैबाय सावग्लुंनाय। इलेक्शननि सिगांबो दावराव खालामदों, इलेक्शनावबो दावराव खालामदों आरो इलेक्शननि उनावबो दावराव खालामदों। अपोजिशन पार्टिफोरनि खामानि गासैबो इउपिपिएलनि सायावनो गाग्लोबदों। दा थिग बेबायदिनो आरोबाव गसाइगाव ओनसोलनि 5 नं सराइबिल बियाबनि इउपिपिएल पार्टिनि मावख'खौहाय आरोबाव हरनि समाव सिनाय मोनै दुथांफ्रा सावनानै थांबावबाय। मा खामानि जाखो बेफोर? इलेक्शनबो जोब्बाय, रिजाल्टखौल'सो नेनानै दङ। मा खामानि होबावखो बेबायदि सावनानै? बेनो जाहैबाय हिंसा, नायनो हायै, मेगन सानाय, धंस खालामनानै होनाय, धोन सम्पति बरबाद खालामनानै होनाय। बेखायनो अपोजिशन पार्टिनि मावनाय दांनाया माब्लाबाबो मोजां नङा होननानैहाय आङो बुंबोदों। बेयो मोनसे मेगन गोसाजों मावनाय खामानिसो। दा बेफोरखौ नायोब्ला मोनफ्रोमबो बिथिंखौ जोङो साननानै नायोब्ला अपोजिशन पार्टिनि साननाय हनाया गाज्रि। मानो सावबावखो? दा बे सावनायनि दायनिगिरिखौ हमनानै जेलाव गारसननायनि अनगा जेबो राहा गैया। मा लाब होखो सावनानै? बेखायनो आं सिन्था खालामबाय थायो, बिपिएफआ जुदि आरोबाव सरकार दायोब्ला मा अबस्था जागोनथाय बर' हारिया, बेखौ समाजो दिन्थिगोन। बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां दे रायजोफोर, नै नायदो, दानदों होननानै बुंदों। मा गामिनिथाय? आंबो भिडिअखौ मोननाय लोगो लोगो हगारनाय जाबाय। सोर दानदों, मानो दानजादों, बबे गामिनि, मा जादलायनायमोन, बेनि जेबो डिटेल्स गैया। जास्ट आङो खोनानो मोनदों दानदों, आथिङाव दानदों। दा एम्बुलेन्सआव थिखांदों, हस्पिटालाव लांगोन आरोखि। दा बेफोरबायदि माब्रै दानलाय सुलाय, सिखाजों रुवाजों, बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव जायियानो मोजां। बुजिलायदो बर' रायजो राजा नोंथांमोन। फारसेथिं जोङो नुनो मोनलायबाय हरिसिंगायावहाय रेस्टुरेन्ट खालामदोंनो। माब्रै खालामखोथाय मोनथिया, सोरनि रेस्टुरेन्ट, मा जानानै खालामखो, बेनि जेबो डिटेल्स गैया। मात्र ससियेल मिडियायाव हगारदों रेस्टुरेन्ट खालामदों हरिसिंगा, बेल'सो। अब्ला रायजोफोर हयथ' डिटेल्सखौ उनाव मोनगोन। हरिसिंगानि मोनसे रेस्टुरेन्टआवहाय अर नांलायबाय